Nggak, apa ini, brother? Orangni. Bisbang bosoर जाखो? जाबाय ना? हिन्जावबो लानानै थाबाय नामा? हिन्जाव बबे? बेनो, माथो बाजैया। लानानै थांना थाङा हजोंलाय अराङाव? थाङो ना? दे मोजां। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जोङो आरोबाव सेरगावआव आपेलनि बागान नायनो फैबावदों। बे आपेल बागानखौ डिपार्टमेन्ट अफ हर्टिकालचार गभर्नमेन्ट अफ अरुणाचल प्रदेशआ अन खालामो, बिसोरनि सोरखारनि। दा बे आपेल बागानखौनो गोबांथार मानसिफ्रा फैनानै नायफैयो आरो केम्पिंबो खालामो। बाहाय माने केम्पिं खालामनायनि जायगा दङ, आलदा जायगायाव आं मिथिया बबेहाय केम्पिंखौ खालामो। नोंथांमोनहा जुदि आपेल नायनो लुगैदोंबा माने सेप्तेम्बर दानानो सबसे बेस्ट, माने अक्ट'बर फार्स्ट उइकसिमाव माने जोबजोबहैबाय, खाजोबहैबाय। माने जायगाया जोबोद समायना। नै नोंथांमोननो देखायनोसै नै माने भ्यालि आरोना, हाजो, बेनिफ्राय हाजो सेराव, हाजोनि गाहायाव जोंहा ब्रादारमोन दङ नै, ब्रादार बानजाय, ब्रादार बिंकु, बेनिफ्राय ओइ ब्रादार कुलेन, मा हारसिङै ब्रा? आपेल जानो ना? नुवाखै माबायदि जायगाया, नायदो नोंथांमोन नै। नै बाहाय माने ग्रीन आपेल ना, रेड आपेला रेड, बेनिफ्राय अरेन्ज आपेला अरेन्ज आपेल, माने लाइनाव गायदों। बेनिफ्राय बे आपेल बागानाव बेरायनोबा माने टिकेट लानाङा, फ्रि अफ कस्ट, माने काउन्टाराव थांनांगौ, पारमिसन लाहैनांगौ। पारमिसन लानानै बेनिफ्राय सासे गाइड फाथायहरफायो। बे गाइडआ नायो जाहाथे माने आपेलफोरखौ खालाबायनानै जाया ना, खावनानै लाङा। आपेल जुदि थासे खाबाय आरो नोङो हमजाबाय माने 500 थाखा फाइन। दा नोंथांमोनहा खोनानो हाबाय। आरो दा पेन्डामिकनि सम नालाय माने मास्क गानाबा हाबहोआखै। जोंबो ओंखायनो माने मास्क गानजोबदों। जोंबो माने मास्क गाननाया कम्पालसारि। मानिनोबो नांगौ। रुल्सफोरखौ मानिनांगोन। बे आरो माने बयनिबो माने सेफटिनि थाखायसो नालाय। सोरबाफोर दा बे सानदैसोआव जुदि फैयोबा मास्कखौ माने लाबोनो बावनाङा आरो मास्कखौ लानानै फैनांगौ। आरो अरुणाचल प्रदेशआव फैयोबा माने पारमिसन लानानै फैनांगौ, इनार लाइन पारमिट, प्रपार माने इनार लाइन पारमिट लानानैसो फैनांगौ। जुदि नोंसोर ओरैनो हाबलाबायोबा, बायसान्स हमजालाबायोबा माने हेभि फाइनबो जानो हागौ, बा मोनसे पेनाल्टि बा पानिशमेन्टबो जानो हागौ। बिनि थाखायनो रुल्स एन्ड रेगुलेसन्सखौ फल' खालामोबा जोबोद मोजां। जोंना बे अरुणाचलाव फैनायनि ट्रिपआ माने पसिबल जादों होनबा जोंनि ब्रादार बिंकुनि दारैसो। ब्रादार बिंकु बिथाङा गावनि गारिजों आरो गावनि लोगोफोरखौ लानानै फैदों। आरो जोंहा लोगोसे दंबावो नै रिचार्ड दैमारि, बेबो गावनि गारिखौ लानानै फैदों। बे ब्रादारमोन अनामोनबा जोङो दिनै बेबायदि आलो गोजोनै बेरायफैनो हानाय नङामोन। बे समायना अरुणाचल प्रदेशआव जों फार्स्ट डेआव फैदोंमोन सेरगाव हरसे थादों। बेनिफ्राय सासे प्राइभेट प्रपार्टिनि आपेल बारिखौ नायनानै आरो जोङो दस्रा जायगायाव थांबावदोंमोन, मरसिं आरो सांलिम होननाय जायगा। आरो जों बाहाय हर थाहैबावदों आरो बिसोरनि कालसारखौ जोङो एक्सपिरियेन्स खालामनो हादों, मम्फा ट्राइब। बेनिफ्राय बाहाय हरसे थानानै जों अखानायै आरो मान्डेला टप होननाय जायगायाव थांदों। बेनिफ्राय दिरां भालि, बेनिफ्राय मामोनलाय सांति भालि, बेहाय थांदों। बेनिफ्राय थांनानै जोङो बमदिलायाव हर थाहैनानै ओमफ्राय दिनै जों फुङाव फैफिनबाय नै। बेनिफ्राय जों दा आपेल बागानखौ बेरायफैबाय नै। जोबोद समायना। जोंना फंबाय इंलिश मेकार, बिथाङाबो माने भिडिअ बानायगासिनो दं। आरो एनजे बाइक्स, जों ज' फैदों बेलाय बे ब्रादारमोननि अननायाव। जोबोद जोङो इन्जय खालामबाय, नङा होमबा? दा नै आपेल बिफां बा जिखुनु बिफां, आंबो दाख्लै भिडिअ बानायदोंमोन, जेसेबांखि बिफाङा बोरायो माने फिथाइया फिसा जालाङो, माने मोजां जाया आरो। बेनिखायनो माने बिफां बोरायफोरबा दानफायनानै गोदान गायोबा साबसिन। बोरायद्रायबाय ओंखायनो फिथाइफ्रा नुवाखै, फिसा बिफां फिसाना फिथाइया गिदिर जायो। नै नायदो बेलाय नै, माने बिफां गोदानाव माने फिथाइया गिदिर जायो, ओमफ्राय बिफां बोरायना फिथाइफ्रा फिसा जायो। बेनो आरो जोङो एसे गाहायाव आवगायलांगासिनो दङ, एसे सिनारिफोरखौ मोजाङैनो इन्जय खालामनो थाखाय। गासिबो माने नाम दंजोबो आपेलफोरनिया। नै बाहायबो आपेल बिफां गिदिरथार।
फिथाइया फिसा फिसा जायो बिफां गिदिरबा बिफां गोरलै बैसो जायै बिसिनि फिथाइयासो गिदिर गिदिर जायो औ दालिम बायदिसो नुबाय नै जोंना इंलिश मेकार फंबाया एसे बर'नि खिन्थासिगोन आपेल बागाननि सोमोन्दै नैबे दालिम बायदि नुबाय आं औ औ औ नैबेखौ नाय नैबे स्मुथ येल्ल' डिलिशियास नैबे औ आलदा आलदा भेराइटिस थायो नाम थायो दा बेनो बिफाङा जेसेबां बैसो गोरलै जागोन मानि मोजां फिथाइ होगोन बिफाङा बोरायोबा मानि फिथाइफ्रा मोजां जाया औ बेनिफ्राय नैबेहाय पेकेजिं खालामगासिनो दं नै बाहाय हिन्जावफ्रा मानि बासिगासिनो दं गिदिर गिदिर फिसा फिसा मोजां मोजांखौ कार्टुनाव सोयो कार्टुनाव सोगासिनो दङ बेनिफ्राय कार्टुनाव सोखाङोबा नै बाहाय सुसिगोन बाहाय सुग्रा दङ सुनानै सेल'थे खालामो नंगौ बबेनि ब्रादारा अरांनि बिसिबां बोसोर जाखो जाबायना हिन्जावबो लानानै थाबाय नामा हिन्जावबो बेनो बा माथो बाजैया लानानै थांना थाङा हजोंलाय अराङाव थाङोना दे मोजां मोजां बाहाय सुबाय बेसेबां जायो बिनिफ्राय लिरनानै दोनो पेकेजिं खालामनानै अफिसाव दोनहैसिगोन बे माबाखौ जेसेबां सोदों ट्रेक्टरजों थिखोनानै बेनिफ्राय मानसिफ्रा अफिसावनो फैनानै बायफैयो जाहैदों औ दे आदा एसे फंनैसो फोरमायदो जोंनि बर' नायगिरि बिथांमोनहा एसे खुसि जानाय बायदि मारै मारै सौफैया बे अरुणाचलावहाय बिदिनो फैबाय औ 2001आव फैदोंमोन 2001आव ना फैनानै बे गामिनि मानसिजों औ बोसोरनैसो खामानि मावबाय बायदिसिना आरो मोजांबो मोनलायनाय जाबाय गथ'फ्रा साबसे ओरैनो दा सानै दे बेसे गिदिर गिदिर जाखो सासेया 14 बोसोर जाबाय सासेया 7 बोसोर जानाय दे मोजां मोजां दे अखाबो हाबाय माथो खालामबावनो जोंहा ब्रादारा जोंखौनो नायगिदिंनो लानानै फैदोंमोन जोंखौ मोजाङैनो गिदिंहोबाय दा थांफिननांसिगोन जोङो सेरगावनि मोनसे न'खराव थांफिनसिगोन जों जै न'खराव जों फार्स्ट हर थाफैदोंमोन बाहाय ओंखाम जानानै जोङो आसामाव थांफिनसिगोन अदालगुरियाव दा थेंकिउसै ब्रादारमोनखौ आरो खेबसेबावना गासिबो माने आरो बाव बे बाराव माने ट्रिपखौ बहुत माने इन्जय खालामबाय जोंहा बिथिं ब्रादार आलफ्रेड इंलिश मेकार फंबाय थाबाय आरो एनजे वाइफ्स माने बयबो माने इउटिउबार आरो माने बयजोंबो सिनाय जानाय स' जोंनि थाखायबो माने बिराद माने गल्डेन अपरचुनिटि जाहैबाय आरो माने बिदि माने गेट टुगेदार जाबाय अरुणाचल इन्जय खालायबाय स' आरो हप माने आरो बिदिनो लोगो मोनबावगोन बे जास्ट स्टार्टिंसो जादों खालायबाय आरो माने नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दासिमबो 1 लाखखौनो जायाखै एसे मोजां मोजां भिडिअ आपल'ड खालामबाबो थाबैनो साबस्क्राइब खालामनानै 1 लाखखौ कमप्लिट खालामना होदो आरो भिडिअफोरखौ नायदो शेयार खालामलायदो नङा होमबा नोंथांमोना जेसां साबस्क्राइब खालामगोन बेसांनो आरो मोजां भिडिअ फैबाय थागोन आरो बिदिनो बेरायबाय थागोन जोङो दा अखाबो हाबाय जोङो भिडिअखौ एसेनो दोननोसै थेंकिउसै बाय बाय आरो लोगो मोनबावगोन गोदान भिडिअ फैबा